हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै लोगोफोर जोङो दायो बाजाराव थांनो नागिरदों माखासे खरसाफोर नांगौ जादों खरसाफ्रा जोबस्र'जोबनानै दङ ओमफ्राय दा बिनि थाखायनो खरसा लायनो थाखाय माखासे मैगं मैलाबो गैला आलु बायदिसिना थाव बेफोर लाना फैनो नागिरदों आरो माखासे नांगौ बुस्थुफोर दंबावो बेफोरखौ जोङो लाना फैनो थाखाय जों दायो बाजाराव थांनो नागिरदों नै आंजों लोगोसे दङ आंनि फिसाजो नै ओमफ्राय नै बिमा गरमा ओरै अयथासार गरम जाबाय दिनै ओंखायनो नै जानला मोनलासो फिसाजानाथ' हाफ पेन्ट आरो गस्ला नै बिमानाबो जानला मोनलासो जोंना जाबदा जुबदानो गरमाव नस्थ' जायो नालाय जों दा थांसै बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो ओंखारलांसै आरो दायो थांसिगोन रौथायाव बिनिफ्राय गासै 7 किल'मिटारसो गोजान जायो न'निफ्राय 7 किल'मिटारसो गोजान बाजारा दा बेयाव जों थांनो ओंखारबाय बेनिफ्राय लोगोफोर जोङो दायो बाजारसिम सफैबाय बाजार सफैबाय आरो नै आरो भिन्डी गमाने नैबावसो जि दङ नै दाहाय सोंफैनांसिगोन बेनिखौ ना बेयाव थायालै बै बासन बर्थन फानग्राथिंसो दिनै ईदमोन नालाय ईदखाय मानसिफ्रा बाजारानो ओरैबायदि खालि बांसिन दखानफ्रानो बिसोर गोजामोन नालाय दा बेखायनो ईदनि मानसिफ्रानो दखाननि बे खालि नुनाय दखानफ्रा गासिबो बिसोरनि गोजामोन दा बिसोरनि गोजामोन आरो दखान एसेनोखा दिनै Coba aja. Ini benua. Ada mah. Benar stung dah. Jual man kita. Kira tu. তিনটা মডেল আছে আৰু এটো এটা হ'ব এটো এটা হাতত থাকাটো আৰু এটা কেনা দামটো একে ডিজাইনটো তিনটা আছে তো তাতকে ডাঙৰ লাগিলে ডাঙৰো হ'ব সেম ডিজাইন কিমান আৰু এটা 70 টাকা Ibu moजां गिदिर नांगोन ना 70 itu 50 itu 50 loh Twitter lo jam ada 50 টাকা পালে ডাঙৰ যে এ ও যদি Twitter lo মারে লক মা মিলা রাখিছে Rowta English medium school are here लोगोफोर नै जों दायो बाजारनिफ्राय न' फारसे फैफिनगासिनो दङ नैबे जाहैबाय रौता टाउन जों रौता टाउनाव मोनफैथारबाय बे बिल्डिं बेवहाय स्टेट बेंक बायदिसिना दङ बिल्डिं गोजासै नैबेथिं उदालगुरि लाइन थांग्रा बिनिफ्राय नैबेथिं गुवाहाटि थांग्रा नैबेथिं तेजपुर लाइनजों दावखोबाय सानजा फारसे बेनिफ्राय नै जोङो दायो राइट साइड लाबाय मेन रडनिफ्राय तेजपुर रडनिफ्राय राइट साइडजों बिथिं ओंखारख्लायबोनांगौ नालाय नैबे जयभद्र हागेर स्कुलनि बे हाई स्कुल एम इ स्कुल बेजों ओंखारख्लायबोबाय आरो जोङो
लोगोफोर नै जों दाना बाजाराव थांखांनानै सफैबाय ओमफ्राय मा लाबोखो नायदो जों अनेक बुस्थु लाबोबाय बेनिफ्राय अनलाइननि मोनसे बुस्थुबो सफैदोंमोन जों अर्डार खालामनाया दा बेखौबो लाबोफाबाय दा जों मा लाबोफादों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नै देखायनो नाजानोसै जों मा लाबोखो नै बेखिनिल' ओमफ्राय नै बे गामला बेखौ माबाय नैबे फुल गायग्रा टाब लाबोबाय प्लास्टिकनि लबारनि आरो ओमफ्राय नैबेवहाय दालि सेरसे थाव बिनिफ्राय नै केरासिनबो लाबोबाय केरासिन लेम्प लगायनो ओमफ्राय नैबेहाय मा बुस्थु दं नायलांदो लोगोफोर बे बुस्थु अनलाइनाव अर्डार खालामनायमोन बे सफैबाय दा मा बुस्थु नायदो नोंथांमोना बे जाहैबाय मानि बेंक फैसा सोनानै दोनग्रा फैसा बिलाइ सोनानै दोनग्रा ओमफ्राय नैबेहाय मा होनो नै एखे 1 लाखसिम सोजायो होनदों 1 लाखसिम नैबेवहाय बेसेबां सोखो नै मा खै थाखानिखौ सोदों 50 थाखानिफ्राय सुरु खालामनानै दोनजागोन आरो दा बेखिनियानो बुस्थुखौ नायनानै फिसा नुदों बिलाइ नालाय बिलाइया जानोबो हागौ बायदि मोनदां एसे बरथिक जागोन बायदि मोनदां अनलाइनाव बिहरनायमोन बियो मानि बेंक एरेबबायदां बे पेकेटफ्राव मा खालामनो माथो खालामबावनो लोगोफोर जात्रा खालामनो नागिरबायानो फैसाखौ 100 थाखा मार्क ट्रिप मार्क होना होदो दा बै माबाजों मार्कार दंखो आंनावसो दिनैनिफ्राय जात्रा जाजेनबाय आरो ना बरिया भट होनाय बायदि मोनलायलायबाय नामा भट होनाय बायदि मोनदों आरो 100 थाखाखौ दानसै आरो नै फार्स्टआवनो 100 थाखा मार्क होनोसै आरो ना नाय 100 थाखा सोनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय बिनि थाखाय बिदि होबाय गोसोमबो दंमोनलै गोसोमखौ मोनाखै आं जागोन ना सिनायगोन 100 थाखा सोबाय सोजेनबाय आरो दिनैनिफ्राय मोनसे दानबाय नै बेखौ दानबाय ओमफ्राय नैखौ दानबाय आरो ना नेबाय नै